खोब मोजां जादों। दिनै बे न'खराबो खोब इसेबां बेबायदि जेनेबा दंजायो बिदि नङा, हयथ' न'खरनि अबस्थाया एसेबां बेबायदि मोजांबो नंद्राया। बिनि थाखाय हयथ' बिथांमोननि बेमारखौ ट्रिटमेन्ट खालामनायाव थाखा फैसानि खोब गोनांथि दङ। ओंखायनो दिनै न'खरा थाखा फैसाखौ गोनांथि बायदि दिरुननो हायैखाय बा हायैयाव माखासे बेमारा हयथ' थाबै हामाखै जानांगौ। ओंखायनो बेखौ नोजोर बोनानै जों दिनै बे गामिनिफ्राय बा बे साखाथिनि गामिनि मानसिफोरखौ लाफानानै जोङो एसे सावरायबाय, रायलायबाय। ओमफ्राय रायलायनायनि गेजेरजों जोङो माखासे सारमोननिसिम मोनसे खबर दैथायहरबाय जे बे न'खराव बेबायदि केन्सार बेमारजों बेबायदि मोनसे गोग्लैसोनानै दङ जोंनि गामियाव। दा बेखौ जों खोन्थाहरनाय लोगो लोगो हयथ' सारमोनहा जोंखौ खोब मोजाङै खबर लाफैदों। UPPLनि जा डिस्ट्रिक्टनि आफादगिरि सार कुसुम सरगियारि सार बिथांमोना खोब मोजाङै जों खबर लाफैदों। खबर लाफैनानै दिनै बिथांनि न'खरनो बिथार सरखारनिफ्राय जिबायदि अनसुंथाइ मोनफैथावनांगौ हयथ' बेबायदि अनसुंथाइखौ बिथांमोना बिहरनानै दिनै बे न'खरनो होफैदों। दा बिथांमोननि बेबायदि अनसुंथाइ होफैनायखौ जोङो गामिनि जानानै हयथ' जों खोब गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोनहा जिबायदि खामानिखौ मावनो लादों हयथ' बे खामानिया मानबथा खाथिरै खोब मोजां जादों होननानै आं सानो। जायनि जाहोनाव हयथ' गुबुन गुबुन बिथिङाव मानसिफ्रा गुबुन गुबुन रायलायनो सानो नागिरो। हयथ' बेखौ दिनै बे इलेक्सन खाथि सफैनायखाय हयथ' जानि बेखिनि अनसुंथाइखौ बिथांमोनहा पार्टिनि जानानै हयथ' होफैदों। हयथ' बेखौबो सोरबा बायदिया बुंनो सानो, हयथ' जोंनि साननाया बे नङा। खिन्थु बे जिखुनाखि अनसुंथाइ होफैदों बेयो हयथ' मानबथानि खाथिराव, मानसिनि खाथिराव हयथ' अननायजों हयथ' बेखिनिखौ बिथांमोना जोंनो दिनै होफैदों। हयथ' बेखौ जोङो गामि जानानै खोब जोङो गोजोननाय मोनदों। हयथ' थांनाय बैफोरबायदि समाव जों बेबायदि जेनेबा बबेबा न'खरा माबा मोनसे बेमार आजाराव गोग्लैना थायोबा जे सरखारनिफ्राय बेबायदि अनसुंथाइ मोनो, हयथ' बेखौ जोङो मोनफेरनाय जायाखैमोन। दिनैनि दिनाव हयथ' जोङो बिटिआर सरखारनि अनसुंथाइ जिबायदि होफैनाय हयथ' बेखौ जोंनि गामियाव गमामायैनो दिनै मोनफैनायखौ नुनानै हयथ' जों फोथायदों आरो मानिदों। हयथ' बिथांमोनहा जे मोनसे जिबायदि थांखि लायो बे थांखिखौ बिथांमोनहा मावफुङो। हयथ' बेखौ जोङो गामिनि जानानै दिनै जोङो गोख्रोङै बुंनो हायो जे बिथांमोनहा मोनसे खोब मोजां पार्टि आरो बिथांमोननाव मोनसे मानसिखौ अनसायनाय मोनसे थांखि दङ। हयथ' जोंनि गामिनि जानानै जों बिथांमोनखौ जोबोर रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जों बेखौनो बुंबाय थागोन फैबाय थानाय समाव हयथ' बिथांमोनहानो देरहानानै सरखार दाबावथों। जायनि जाहोनाव बेबायदिनो गोग्लैसोना थानाय न'खरफोरखौ नायसननानै बिथांमोना बेबायदि अनसुंथाइखौ होबाय थानो हाथों। आंनिफ्राय आं बेखौनो बुंबाय। बेनि बागै आङो UPPL दोलोनि सारमोनखौ आंनि न'आव दिनै आंनि बिमानि बेमारनि थाखाय नुजाफैनो हानाय सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दायो आं बुंनो थांगोन, दा आंनि बिमाया 7-8 माससो जाबाय केन्सार बेमारजों गोग्लैसोनानै दङ। नायबाबो एसेबां मोजांसिम खालामनो हायाखै। बेनि थाखायनो दायो सारमोना खबर मोननानै एसे अनसुंथाइ होफैदों। बेखौनो UPPLनि माखासे सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांनि बिमाया बेमाराव भुगिनानै दङ, दा बिनि ट्रिटमेन्टआ माबायदि सोलिगासिनो? ट्रिटमेन्टआ दायो मासाव खनसे खनसे थांबाय थानो गोनां जादों। केम' होबाय थादों दायो, अब्लाबो एसेबां मोजां लाइनाव फैथ'वाखै आरो। BTR सरकारा जे एसेबां मोजां मोनसे बिथांखि लानानै नोंथांनि अनसुंथाइ होफैबाय, दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? सारमोनसिम बहुद रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि न'खरनि फारसे बेफोरबायदि जाना थानायखौ नायफैनायनि थाखाय। दिनै सनितपुर जिल्ला UPPLनि मोनसे हान्जाया नुजाथिफैनानै न'खराव हेफाजाब होफैदों, बेनि सायाव नोंथाङा गामिनि जानानै मा बुङो? गिबियावनो 2 नं थारायबारिनि बाखिन्दा जानानै नोंथांनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबखौ गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावबाय। नोंथाङा जे जोंनि बे बिथरिया गामियाव फैनानै जोंनि सुखु दुखुखौ सोंफैनायनि थाखाय। दा बे जोंनि 2 नं थारायबारिनिनो महेन बर'नि जिहेतु जोनोमगिरि बिमा, दिनै जों नुदोंबो आरो खोनानोबो मोनदों बिथाङा जिहेतु स्टन केन्सार जादों। दा बिनि थाखाय बिथांनो ट्रिटमेन्टआबो सोलिबोबाय दं। दिनै इसिबां मोजां लामायाव फैयाखै। दा बेखायनो बिथांनि बे लोमजानायखौ खोनानानै जोंनि बे दा जों BTR सरकाराव जिहेतु जोंनि गामिया सोसनजाबाय बा जोंनि एलेकाया गोलैबाय। दा बेयाव सारमोना दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि आफादगिरि सार कुसुम सारा जुदि बे खौरांखौ लाफैदों आरो नोंथांनि गेजेरजों दिनै मिथिहोदों, जों बुहुद गोजोननाय मोनदों गामि हिसाबै। आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे केन्सारनि रोगि केन्सारखौ सोखानायनि मोनसे हेफाजाब बे बिथांखिखौ जोंनि गेजेराव बा बिथांनि न'खराव होफैदों। दिनै 20,000 रां अनसुंथाइ होफैदों। बिथांनि न'खराबो गोजोननायजों लोगोसे दिनै गामिनि जानानै जोंबो गोजोननाय बावदों, जाहाथे दिनैसो गोदान हाबजेननाय जोंनि गामि हाबजेननायावनो प्रमद बर' सारनि नैबे अनसुंथाइखौ जों मोननो हादों। जों बुहुद 100आव 100 जोंहा फोथायदों। आरोबाव उनफोराव जाहाथे जोङो सारमोनजों मोगा मोगि लोगो हमलायबावनानै बा जोंनि बे सुखु दुखुनि गेजेराव सारमोना जोंखौ नायसनबावगोन बेखौ आसा खालामदों। फैबाय थानाय नैबे राजनितिकआवबो जोंहा UPPL दोलोखौनो 100आव 100% जों फोथायदों, जाहाथे जोङो बेफोरबायदिनो अन्नाय होयोबा अन्नाय मोनगोन, जोंनो अन्नाय होयोबा जोंबो अनफिननांगोन। बे मोनसेखौ फोथायना लानानै जों दिनै आवगायलांनो गामि जानानै जोङो रेडि बा खाथां जों बे रिजाल्ट माबाखौहाय थांखिखौ लादों। आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै, गोजोन्थों।